लोगोफोर आं दा सफैना दङ जोंनि आदा जेम्स लानाव गाइस एकदम फुङावनो नै आदा लानाव सफैबाय आङो खै बोसोर जाखोमोनलै आदा जितु कालार होनाया खेबसे ना कालार होबाय थायो पार बानायगोन इखो दा जायाखै जाथ' गुड मर्निं गासिनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा नै फुंनि टाइमाव आङो इन्ट्र' भिडिअखौ होना लाबाय लोगोफोर दा नोंथांमोनाथ' मिथिखादो जानांगौ भिडिअनि टाइटेलखौ नायनानै आरो थाम्बनेलखौ नुनानै नोंथांमोना मिथिखादो जानांगौ आं दा अबाव थांनो नागिरदो बिराद थान्दा गाइस माने एकदम हेलमेट गाननानै ओमफ्राय टुपिखौ लानानैसो आरामनो माने बाइक सालायबाथाय खोमाफोराव माने बारा हाबा नालाय माने बारा गोजाङा दा बाखि नै जायगाखौ नायनो हागोन नै गाइस खेबसे आं देखायनि हा बेनि उनाव खिन्थागासिनो दङ आं मायाव थांगोन हा नायनो हागोन नै आं दा थांगोन आदा जेम्स लानाव लोगोफोर दा नै जोंनिया आदा जेम्सआबो न'आव फैनाया मिया ना दाख्लै बिदि हराव सफैदो इनिफ्राय दा आङो थांगोन आदा जेम्स लानाव जोंनि आदा जेम्सनि बार्थडेबो दङ इनिफ्राय मोनसे पार्टि होगोन जोंनि आदाया एसे हेभि जागोन पार्टिया लोगोफोर मानि थाखाय एसे फुङाव फैदो होननानै बुङोबा दा अमा बेदर बायनायनि बाथ्रा दङ नालाय बेनिखायनो एसे फुङाव फैग्रोदो आरो ना लोगोफोर आं टाइमखौ खिन्थायनि र' 7ता जाथारसिगोन नै 6ता 57 जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं एसे आगोलावनो थमा मोनथारसिगोन नालाय बारा गोजान गैला थमा मोनथारसिगोन बेनिफ्राय डाइरेक्ट आदा जेम्सलानि न'आव डाइरेक्ट थांखागोन आरो ना गाइस बेनिफ्राय डाइरेक्ट अमा बेदर बायनो थांगोन जोङो ओमफ्राय एसे हेभि जागोन आरो ना गाइस दिनैनि पार्टिया मियाथ' थांबाय लास्ट डिसेम्बर दिनै जाबाय जानुवारिनि 1 तारिख दा जों गोदान बोसोरखौ एसे इन्जय खालामनानै आदा जेम्सनि पार्टिजों बरायनोसै आरो ना लोगोफोर दा जियानो जाया मानो गाइस नोंथांमोना गासै भिडिअखौ जोबनोलासिनो नायलायबाय थाबानो जाबाय दा गारि सलायना फैनायखाय एसे आखाइफोरखौबो माने गोजांनायजों थन्थ्र'जोबदो बाथ्राफोराबो बारा मोजां जायाखै दायो एसे जस जाबाथाय बाथ्राफ्रा एसे मोजां जागोन दा बुंनायफ्रा माबाफोर मिस्टेक जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय गाइस अके दा जियानो जाया मानो गाइस आं दा हारसिंसो ग'प्र'दो भिडिअ खालामदों आङो बाखि हेलमेटाव माबाखौ एड खालामाखै एडाप्टारखौ बाखि दा थांबाय थानि गाइस हा अके थ' होमबा लेट्स गो दिनै बागानपारानि कलेज बारबाय आं बागानपारा कलेजआ नै इखो मोनबाय कलेजथिंलाय मानो थांदों नोंलाय आं नै कलेजथिं गालैसो खेबसे थांदोंमोन ना लामाया कलेजथिं थांनाय मोनसे सक मोनगोन होमबा गोसोआव दङ इखो गोसोआव दङ आदा गामि मोनसे बारना लांदां मोननानै सारि सक मोनगोन सुइस गेट गोनां इखो मोनाव दङ आगसिगालखि फै दे जागोन दे आगसिगालखि सिद्दा फैनानै आरो सारि सक मोनबावगोन बे सारि सकनि आरो खोला सिद्दा फैबाव गोदान पाका लामा आतसा माने गोदान पाका लामा जादो बे गोदान लामा पाकायाव उथिबावनानै फाइनबानो मोनबाय दे अके दा अके लांदां बारबानो दे गाइस दानो आदा जेम्सदोबो एसे फन रायलायबाय सफैबायानो आरोना लोगोफोर फुङावनो आदा जेम्सनि बार्थडे दंना दिनै ओंखायनो एडभान्स फैखादों दा गाइस नै जों अमा बेदरखौ लाबाय नै 5 केजि लाबाय लोगोफोर फुरा सावना जानो थाखाय फुरा नै ओमफ्राय दा बयलारबो एसे लानोसै बयलारनिया नै मिथिंगायालाय नै साफा खालामगासिनो दङ बयलारखौ नाय जानांगोलै जानांगो जानायनि दिनावनो दिन फुरा हेभि मानै बयलार दाउआ नै मानैखा इथिं मासे नै मानै एकदम नै मानै कमावनो हरदो ना दे बरिया एक लेग पिस बनना जानांगो दा जोङो अमा बेदरबो लाबाय इनिफ्राय दा नै बयलार दाउखौबो जोंनिया नै साफा खालामनो होगासिनो दङ जोंनि आदैखौ एकदम दा गाव जोंनिया इन्ट्रेस्ट जागोन आरो जोंनिया दिनै जोंनि आदानिबो बार्थडे दंखायो नालाय आदा जेम्सनिबो पार्टिया जोंनिया बांसिन हेभि जागोन आरो ना गासै दिनै बरिया जागोन पार्टिया एकदम बरिया होदो साफा खालामदो दिनै मारे मानसि जागोन जाया बाजाराव मानसि जागोन ना आतसा माने टाइमा जोंनिथिं जानुवारिनि बाजारा दा जोंनिया अमा बेदर लानाय जाबाय इखौ लाबानो गैला बाखि गोथां मैगंखौथ' आदाया मियानो बाजार खालामखाजोबखादों जोंनिया ना इयावनो लुगोन बैराखौ एक्सट्रा लुगोन ना इयावनो माबागोन इ लास्टाव हरबाय इखौनो माबानो होननानै एकदम गांखं इसोरबो दाबो बुजा बुथाराखैना माबा जायो बुजा अमायानो माथामल'सो जोबसिगोन इबो दसे थानानै अमाया नै गाइस एकदम फुङावनो नै आदालानाव सफैबाय आङो एकदम दा नै आदानि पार्टि दिनै बार्थडे पार्टियाव जोंनि आदानि माबा फेसिलिटि दङ जोंनिया नै अमा रुनाय ना सावना जागोन जोङो दा दखान थांबा लाखासिगोन होननानै लादियासै बेलासिथो माबादो
दा थांनो लानोसै माबानायाव ब्रयलारदोथ' 6.5 केजियानो जाबाय टटेल बेदरा टटेल ब्रयलारदो दामा बारा थाङाखै द' नोंसिनिथिं थिगैनो दोङो दामा बरिया दोङो एकदमबारे हाइ फाइ दाम बरिया दाम जादों लाना फैबाय इनिफ्राय ब्रयलार बेदर लाना फैबाय दा जों बरिया रुनिसै इनिफ्राय रुनानैसो दारागावआव थांसिगोन आरोना लोगोफोर दा नै जोंनिया दिनै आदानि बार्थडे दङ नालाय एसे अमा बेदरखौ बरिया सावफ्रामनानै बरिया जानोसै जों ना मा बुङो दा न' दारागावआव बरिया सावना जानोसै नै रुगासिनो दं इथिंगालि नै एकदमबारे बिबि जाथारगोन जोंनिया दिनै खानाया मोनहोखागोन दसेल'सो आरामनो सावना जानाय बायदि न' बरियानो माने रुना मोनहोखानांगौ बाहाय माबाबानो जाबाय बरिया आरामसे मिलायसिगोन नै रुगासिनो दं इथिंगालि आरामनो नै नायनो हागोन नोंथांमोना ब्रयलार बेदरबो दोङो टेनसन गैया सोर माखो जायो जाबाय था आरो पनिरबो दोङो सोर माखो जानो गोसो जाबाय था बिन्दास जाबाय था जाना मोजां नाङोलै सावबासो जानाय बायदि मोनो सावाबाथाय जानाय बायदि नाङा माबा ब्रयलारखौ जासिगोन बाय माबानो जासिगोन नैबे नाङा जागोन बाय माबानो जासिगोन इयो 10 थाखानो जाखासिगोन बारा गैखाला दा जोंनिया नै अमा सावनाया जाबानो जोङो थांनोसै जितु रुनानै लांखागोन आरोना गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना नै बहुत दिन जाबायमोन नोंथांमोना आंनि ब्लगाव नुया एकदम आदानि हाबायावसो नुदोंमोन जितु आदालानाव फैनाय टाइमाव कालार फोननासो ना दा हराव कालार जागोन नामा दे जागोन दे नैबे खै बोसोर जाखोमोनलै दा जितु कालार होनाया खेबसे होबाय थायो ना माजे 2.5 बोसोर जाबाय न' नायनो हागोन नै एकदम पुरा डिजाइनार माने इयाव इदि थाबाय ओमफ्राय थिं गोलाव ओमफ्राय नैयाव इदि थाबाय इदि गोलाव आरो माने गना माबाया बया बरिया जादों खिन्थु आदा नैबे दंफाङा बरियानो एनथ' आं फांथाम गायना दोनदो आं बारायबाय थायोना नैबे बरिया जाना दोङो नै जाथ'वाखै दा लामाथिंबो नै पाका जाजोब्बायना बरियानो खेबसे जों हाबायाव फैनायाव पाका जाथ'वाखैमोन माबाया मोजां जागोन जायाखै खामनाया पातला बायदि नांदो दखन खामनाया नै माबायदि जादों नायनो हागोन नै लामा जिं गायजोबगोन आरो न' दे जागोन दे आंखौ लिंहरबानो जाबाय एकदम बिदि गोलाव पाका जाजोब्बाय ना जागाव फैनाय बायदि साइजखौ बेफोरबाय खोमसि जाजोबदोलै दंफांफोरा आरो बैग्रि बिफाङा ओमफ्राय लामाया माने इमान गुसेब जादों आदा नैबे लामाया गुसेब जादों दखन न' बारा दिन जायाखै लामा जानायाबो न' बारा दिन जाखायाखै बायदि नांदों एकदम गोदान सरकार जानाय लोगो माने हा अन्थाइ गारफैदोंमोन ठिकादार मिथिया लास्ट 5 years इउपिपि सरकारा गैला ओमफ्राय दासो लामाया दासो जाबाय 5 बोसोरनि उनाव माने बै समनिफ्रायनो माने मावबाय थादों आरो बे बुस्थुखौ सोर ठिकादारना बिल मोनाखैमोन मिथिया बाद माने मोनसे बे ससेल' 2 किल'मिटारल' माने अन्थाइ गारना दोनखादोंमोन 2 किल'मिटारल' बे 2 किल'मिटार लामायाव 5 years नांबाय अब्ला नों सानना नायदो 5 बोसोरनि उनावसो हाथ'ल' मथा 2 किल'मिटार आरो इदिनो न' 2नि बाय बारा 2.5 किल'मिटार माने मोनसे सरकारा जोबलांदों बेनि 17 yearsआवथ' लामाया ओरैनो सेन्ट्रेल गारजादो ओमफ्राय 5 yearsआव सोरबाया बुङो आगोलनि सेंसन खामोन माने 17 बोसोरनि सरकारनि सेंसन खामोन बेखौ जेबो मिथिला आङो बाद माने 2.5 किल'मिटार लामायाव 5 years नांदों आरो बे माने रोखा बेनिफ्राय जोंनियाव लामाया माबायदि मिथिबाय बै ससे फैनानै गाज्रि मोनदों ना ओइखिनियाव सिदा फाइनाल टार्निं लानायाव लामानिफ्राय बैया लासै 1.5 किल'मिटार जादों 1.5 किल'मिटार आच्छा बेनिफ्राय 1.5 किल'मिटारा बायजोब्बाय दा ओमफ्राय बिथिं दा जालायबाय 1 किल'मिटार बिथिं ओमफ्राय गेजेराव गैलायला
बेनिफ्राय बे आधा आधा आराय बा 2 किल'मिटार 2 किल' मिथिया नंगौथ' र' माने लामाया मानो इदि जा खेबसेयावनो मोनसे फायखानाय माबायदि मा सिस्टेमनि बागै माने लामाया माने 10 किल'मिटारा बेसांबा बोसोर आगोलाव दा आराय आरो 2 किल'मिटारा बेसांबा बोसोर आगोलाव मोनसेया जालायबाय मोनसे बायलाय मोनसे खामलायलाय माने जात जागोन खेबसेयावनो जाखाया ओमफ्राय जाला जागोन दा गाइस जोंनिया नै अमा रुनाया जाथारसिगोन लोगोफोर दा जोङो मा जायगायाव थांगोन आरो मोननै लकेसनमोन दा मायाव थांगोन कुनु गेरेन्टि गैया मथ'ते मोनसेल'सो जायगा नोंथांमोननो खिथादों आङो जिखुनु जाया नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना डाइरेक्ट नुगोन लोगोफोर आं दा सफैना दोङो जोंनि आदा जेम्स लानाव जिखुनु जाया नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन जों मा जायगायाव पार्टि खालामगोन मोननै जायगा सायख'दो ओरैनोथ' खिथादों मोनसे जायगाखौ खिन्थु जों मा जायगायाव पार्टि खालामगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नुगोन गाइस अके